गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनग्रोयो। बेजों लोगोसे जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, नायगिरि साफ्रामखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै दिनैनि बे मोनसे गोदान गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्रायाव आं दिनै नायगिरि साफ्रामखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आरोबाव नोंथांमोननिसिम गोथार बाइबेलनिफ्राय मोनसे गोदान गाहाम बाथ्रा आं दिनै लानानै फैदों। तो बेनिखायनो आसा खालामबावदों जायफ्रा दायो नायगासिनो दङ आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानै नायगिरि साफ्रामनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आङो मिजिंथिहरदों। आरो नायखांनायनि उनाव ख्रिस्टियान जिबनाव इसोर जिसु ख्रिस्टनियाव थांनानै थानायाव माबा मोनसे लाब आरो मुलाम्फा मोनदेरबावगोन होननानै नायगिरि साफ्रामनिसिमबो आरोबाव बेखौनो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आं मिजिंथिहरबावदों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनजों फोरबोनि गाहाम बाथ्राखौ दिनै बेखौनो आङो शेयार खालामनो सानदों बा रायलायनो सानदों। तो बेनो जाहैबाय इजराइल फोलेरनि खस्थ' मोननांनाय। अब्ला अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आसा खालामो नोंथांमोना बे बाथ्राखौ खुब गाहामथारै खोनाबाय जे इजराइल फोलेरनि खस्थ' मोननांनाय। अब्ला फै जोङो मिथिनानै लानि मानो इजराइल फोलेरफ्रा मानो खस्थ' मोननाङामोन बा इजराइल जाथिया दिनै मानो खस्थ' मोननो नाङामोन। फै जों गुसुङै मिथिनानै लानि आरो जोबनायाव जोंनि बर' हारि बा जोंनि बर' जाथियाबो मानो दिनै खस्थ' मोननो गोनां जादों बेखौबो जों दिनै गुसुङै बे गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्राजों लोगोसे जोबनायाव जों दिनै मिथिनानै लानि। अब्ला बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जेब्ला इजराइल फोलेरनि मानसिफ्रा, जेब्ला इजराइल जातिफ्रा इसोरनि आयेनखौ बारसिदोंमोन, that means इसोरनि आयेनखौ मानियाखैमोन, जे इसोरखौ खुलुमनांगौ बे इसोरखौ खुलुमनायनिफ्राय बिथांमोना गोजानाव थादोंमोन आरो खुनु इसोर होननानै बिथांमोना मानियाखै, इसोरनि आयेनखौ बारसिदों, सिफायदों। मा रोखोम दिनै इसोरनियाव थांनानै थानो नांगौमोन बेखौ दिनै बिथांमोना खालामाखैमोन आरो मावाखैमोन। बै समाव बिथांमोना गावसोरनि गोसोबादि, बिथांमोना गावसोरनि हामजानायफोरबादि, लुबैनायफोरबादि दिनै खामानि दिनै मावदोंमोन। तो बे जाहोननि थाखायनो, बे खारनफोरनि थाखायनो इजराइल जातिफ्रा गोबांथार दिनै खस्थ' बा सैनांनो गोनां जादोंमोन बे जातिया। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आरो दिनै बेल' नङा ना, बिथांमोना जेरावखि हादरनि जायगाफ्राव थाङा मानो बा जेखि खामानि मावा मानो बा हादरनि जेखि जायगायाव बिथांमोना थाया मानो, बे इजराइल जातिफ्रा दिनै सैनांनो गोनां जादोंमोन, खस्थ' मोननो गोनां जादोंमोन। बिसोरहा जेरावखि थाया मा सान्थि गैयामोन। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आरो दिनै बेल' नङा, आरो बिसोरनि सायाव ना ओरैबायदि मा गोबांथार सैनांनायफोरल' बिसोरनि सायाव दिनै फैदोंमोन। सोरनि सायाव? इजराइल जातिफोरनि सायाव, इजराइल फोलेरनि सायावहाय सैनांनायफोरल', दुखु दाहा, गोबांथार जेंना जेंसिफोर दिनै बिथांमोनाव दिनै फैदोंमोन बै समाव। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आरो दिनै बेल' नंबावा ना, ओरैबायदि बिथांमोननियाव सफैबावदोंमोन जे जाथिनि जेंना ओरैबायदि सिखारबावदों बिथांमोननि सायाव। मा आरो बेल' नङा, राजाफोरनि जेंना दिनै बेबायदि सिखांदोंमोन आरोखि बिथांमोननि सायावहाय। गुबुन जातिफ्रा बिथांमोनखौ दिनै नासयदोंमोन, नेवसिदोंमोन। मानो? इसोरखौ खुलुमनायनिफ्राय गोजानाव थानायनि थाखाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, मानो? इसोरनि आयेनखौ सिफायनायनि थाखाय, इसोरनि आयेनफोरखौ बारसिनायनि थाखाय, जे इसोरखौ खुलुमदोंमोन बे इसोरखौ खुलुमनायनि नेम निथियाव थानायनिफ्राय गोजानाव थानायनि थाखाय बे इजराइल फोलेरनि जातिफ्रा, हारिफ्रा, मानसिफ्रा दिनै सैनांनो गोनां जादोंमोन, खस्थ' मोननो दिनै गोनां जादोंमोन। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जेब्ला बिथांमोना दिनै खस्थ' मोननांनो दिनै गोनां जायो, अब्ला मा जायासै?
गोबांथार बिथांमोना इसोर होननानै बिथांमोना गोसोखाङासै बिथांमोना गोसोखांबाय बिथांमोना इसोरनाव दिनै गाबखाङासै अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनै बे घटनाफोरखौ जों दिनै बाइबेलाव फरायब्ला मोननो हायो नै इतिहास 15 बालाबनि सेनिफ्राय गाहायसिम फरायलाङोब्ला जों दिनै बेफोरनि सोमोन्दै मिथिनो मोनो अब्ला बे समाव नोंथांमोननो आङो माखासे बाइबेल सिरिफोर बे समाव फरायनानै आङो खोनासंहोग्रोनो गोसो जाग्रोबाय आं फरायनानै नोंथांमोननो खोनासंहोनि नै इतिहास 15 बालाबनि नै सिरिखौ आं नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोग्रोनि नोंथांमोना खोनासंनानै लाग्रोबानो जाबाय आर बियो आसाखौ लोगो हमहैनानै बेबायदि होनदों अ आसा जुदाय आरो बेन्जामिन फोलेरनि मानसिफोर आंनि बुंनायखौ खोनासंदो नोंसोरो जेसे दिन फोरबुनियाव खामिगोन एसे दिन बियो नोंसोरजों लोगोआव थागोन नोंसोरो बिखौ नागिरब्ला बियो नोंसोरजों लोगो हमजागोन नाथाय नोंसोरो बिनिफ्राय एरखेब्ला बियो नोंसोरखौ नागारगोन तो खोनाबायना अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर इजराइल जातिफोरनि सायाव दिनै बे रावफ्रा इसोरनिफ्राय फैबाय सोरनियाव फैदों आं नोंथांमोननो खोनासंहोबावनि जे इसोरनि बे बाथ्राया इसोरनि बे जिउआ माने अबेदनि फिसाज्ला आसारियानियाव फैयासै आरो बेखौनो बे अबेदनि फिसाज्ला आसारियाया आसा राजाखौ लोगो हमनानै बे बाथ्राखौ दिनै बुंथियासै मा बाथ्राफोरमोन बियो जुदि मा खनसेबाव आरो बियो आसाखौ लोगो हमहैनानै बेबायदि होनदों अ आसा ना जुदाय आरो बेन्जामिन फोलेरनि मानसिफोर आंनि बुंनायखौ खोनासंदो नोंसोरो जेसे दिन फोरबोनियाव खामिगोन एसे दिन बियो नोंसोरजों लोगोआव थागोन नोंसोरो बिखौ नागिरब्ला बियो नोंसोरजों लोगो हमजागोन नाथाय नोंसोरो बिनिफ्राय एरखेब्ला बियो नोंसोरखौ नागारगोन बे बाथ्राखौ दिनै मा इसोरा बिथांमोननो हरासै सोरनि दुआरै अबेदनि फिसाज्ला आसारियानि दुआरै अब्ला बे समाव अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला बे बाथ्राखौ बिथांमोना दिनै गोथौ सिरियास दिनै साननो हमासै आरो सानासै आरो बे बाथ्राफोरखौ साननानै फोथायनानै बिथांमोना मा मावासै जोबनायावहाय बिथांमोना बै इसोरनियावहाय ओरैबायदि मोनसे बुलि बावासै 700टा मोसौ बिथांमोना इसोरनो बुलि बावासै आरो 700टा मोसौल' नङा 7,000 माने बोरमा मेन्दाफोरखौ फोरबोनो लागै बिथांमोना दिनै बुलि होआसै आरो बिथांमोना मा खालामासै ओरैबायदि मोनसे आयेन खालामबाय जे जोङो फोरबोनि हुकुमफोरखौ आयेनफोरखौ जों मानिगोन जोङो आयेन बारसिनाय नंला बे इसोरनियाव जोङो थासिगोन बे इसोरखौ जों दिनै मोजाङै खुलुमसिगोन होननानै बिथांमोना दिनै समाय खिरा लाबाय आरोखि बिथांमोना दिनै समाय खिरा लायासै आरो गोबांथार इजराइल फोलेरनि मानसिफ्रा बेबायदिनो समाय खिरा लानानै दिनै रंजाबाय इसोरनाव दिनै खुसि जाबाय मा समाय खिरामोन बियो इसोरनि आयेनखौ बारसिनाय नङा इसोरखौ खुलुमगोन इसोरनि आयेनखौ मानिगोन इसोरनि थिननाय बायदि खालामगोन होननानै बिथांमोना दिनै समाय लाबाय अब्लासो बै इजराइल जाति इजराइल हारिनियाव इसोरा मा खालामफिनदों अनखांफिनदों बिथांमोनखौ बिथांमोननि मोनफ्रोमबो खामानिफ्राव थांनानै थानायफ्राव रायजो खुंनायफ्राव रायजो शासन खालामनायफ्राव उन्नति गोनां जायासै इसोरा बिथांमोनखौ बोर होआसै तो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनै बे भिडिअनि गेजेरजों बे घटनानि गेजेरजों जोंनि जेसेबांनाखि बर' ख्रिस्टियानफोर दङ नोंथांमोनजों बेखौनो दिनै आं शेयार खालामनो सानदों दिनै आंबो बेखौनो सानो जोंनि बर' हारि बर' जातिनि गेजेराव जों जेरावखि थाया मानो जोंहा दिनैसिम मा समयसा निदाना जों बर' हारिनि सायाव दिनै जोबनानै थाङा मोनसेनिफ्राय मोनसे दिनै जोंनियाव
फैबाय थायो ना गावजों गाव दुखु मोनज्लायनाय आसि थुज्लायनाय मामा मोनसे निदान अलखद खैफोदफ्रा दिनै जोंनि बर' जाथि बर' हारिनि सायाव जोंहा दिनै फैबाय थायो बेनिखायनो बे भिडिअनि गेजेरजों आरो बे गाहाम बाथ्रानि गेजेरजों आरो बे बाइबेलाव लिरनाय सिरिफोरनि गेजेरजों दिनै बेखौनो आं दिनै शेयार खालामनो सानदों जोंबो बर' ख्रिस्टियानफ्रा जों जे इसोरखौ खुलुमदों बे इसोरखौ जों दिनै गाहामै खुलुमनो नांगोन दिनै जोंनि बर' ख्रिस्टियानफोरनि गेजेरावबो इसोरखौ मिथिनानैब्लाबो गोबांथार मा इसोरनि आयेनखौ सिफायग्रा इसोरनि आयेनखौ बारसिग्रा इसोरनि आदेशाव गोजानाव थानाय इसोरखौ गाहाम रोखोम मोजाङै खुलुमै दिनै बेखौ जोंनि गेजेराव मोननो थाङो बेनिखायनो आं सानो बेफोरबायदि जाहोन बेफोरबायदि खारननि थाखायनो दिनै जोंनियावबो माब्लाबा माब्लाबा इसोरा दुखु मोनो जानांगौ ना इजराइलफोरखौ जेरै दुखु मोनदोंमोन दुखु मोननानै इजराइल जातिफोरनि सोरगिदिं इसोरा बिथांमोनखौ दुखुजों सैहोदोंल'मोन बै समाव दुखुसो होदोंमोन दुखुजों सैहोदोंमोन इसोरा नाथाय जेब्ला इजराइल जातिफ्रा गावसोरनि मावनायफोरखौ फिननानै इसोरनि आदेशाव थाफिनो अब्ला इसोरा बिथांमोनजों लोगो जाफिनदों मानोना आसारियानियाव बे बाथ्राखौनो बुङासै इसोरा जुदि नोंसोरो आंनाव थायोब्ला आंनाव खामियोब्ला आं नोंसोरजों लोगो हमगोन बा नोंसोरजों लोगोसे थागोन नाथाय नोंथांमोना जुदि आंनिफ्राय एरखेब्ला फोरबोआ बे बाथ्राखौनो होनदों आंबो एरखेगोन थ' अनसाग्रांनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनै जोंबो जुदि इसोरनिफ्राय गोजानाव थाब्ला जोंबो जुदि इसोरनि आयेनफोरखौ मानिनायनिफ्राय एरखेब्ला आं दिनै बेखौनो सानो इसोराबो जोंनिफ्राय एरखेगोन गोजान जागोन जायनि थाखाय जोंनियाव गोबांथार माब्लाबा माब्लाबा जों मिथिस्लाबै समस्याफ्रा जोंनि हारि जोंनि जातिनि सायाव फैनो नागिरो थ' बेनिखायनो बे भिडिअनि गेजेरजों फै आं खावलायो नोंथांनि इसोर खुलुमनाया नोंथांनि लागैल' दाजाथों नोंथांनि इसोरनि आयेनखौ मानिनाया नोंथांनि लागैल' दाजाथों जोंनि जातिनि थाखायबो जाथों जोंनि बर' हारि बर' जातिनि थाखायबो जाथों नोंथांनि इसोर खुलुमनायजों जोंनि बर' हारिया बर' जातिया बोर मोनथों इसोरनिफ्राय आरो इसोरा जोंनि सायाव हामजाथों अनजाग्रांनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनै जों ख्रिस्टियानफ्रा बेखौ मिथिथारनो नांगोन गोबांथार समावनो जोङो गावनि थाखायल' दिनै जों सानो जोंनि बर' जातिनि इसोरनियाव थांनानै थानाया जोंनि थाखायल' नङा जातिनि हारिनि थाखायबो दिनै इसोरनि बोरा दिनै सोनारो जों जुदि साफ्रोमबो बयबो इसोरनियाव गाहामथारै जिउ खाङोब्ला बे इसोरा दिनै जोंनि हारि जोंनि जातिखौ थारैनो अनसायगोन बोर होगोन जोंखौ हेफाजाब खालामगोन जेरैबायदि इजराइल जातिफोरखौ अनखांफिनदों जोंखौबो बेबायदिनो अनखांगोन थ' बेनिखायनो बे भिडिअनि गेजेरजों जोंनि बर' ख्रिस्टियानफोरखौ आङो खावलायो सोरबा इसोरनि आयेनखौ बारसिनायफोर पाप हाबा मावनायफोर दङब्ला जोङो बेनिफ्राय गिदिंफिनदिनि नोंथाङा बेनिफ्राय गिदिंफिनदो नोंथांनि बे गिदिंफिननायजों नोंथाङाबो बोर मोनगोन नोंथांनि पापाबो नागारजागोन इसोरजों आरो जोंनि बर' हारि बर' जातियाबो इसोरजों बोर मोनगोन जोंनि पापफ्राबो दिनै नागारजागोन थ' आसा खालामो नोंथांमोना गाहामथारैनो बे घटनानि गेजेरजों मोनसे जाति मोनसे हारिया माबोरै इसोरनि अनखांजानायखौ मोननो हायो माबोरै इसोरनि बोरखौ मोननो हायो गाहामथारैनो खोनाबाय आरो बुजिबाय होननानै आंनि भिडिअखौ खोनासंग्रा नायग्रा साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आं दिनै बेखौनो मिजिंथि हरबाय आरो जों बयबो इसोरनियाव गोथारै गाहामै जिउ खांगोन होननानै आंनि भिडिअखौ नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आं दिनै बेखौनो मिजिंथि हरदों जेन' जोंनि बर' हारि जेन' जोंनि बर' जातिया जोंनि दुआरै नोंथांनि दुआरै इसोरनि बोरखौ मोननो हायो आरो इसोरा जेन' जोंखौ सहाय खालामो जोंखौ हेफाजाब खालामो जोंखौ अनखाङो आरो जोंखौ रैखा होयो थ' हामबायसै अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर इसोरा नायगिरि साफ्रोमखौ बोर होथोंसै गोजोन्थों खुलुमबाय